चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय आलारि गेजेर फरायसालिनि कमिटि हलाव दरब्रै गामिजों दाजानाय जोथोन आफादनि बानजायनायाव थांनाय ओइचएस आरो ओइचएसएलसि आनजादाव सेथि, नैथि आरो थामथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानो हायो बिजनी सोलोंसालिमानि बिबुंगोरा डक्टर गोगोम ब्रह्म कछारी, बिएच सोलोंसालिमानि बिबुंगोरा बाबुराम बसुमतारी, जोथोन आफादनि आफादगिरि ललित कला बान्था मोनगिरि मनेस्वर ब्रह्म, बोसोनगिरि सुकारू ब्रह्म, धनेस्वर बसुमतारी, गाहाय नेहाथारि राजा बर', सोलोंथाइ नेहाथारि मोगथां बर', आलारि गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मोनथिखा बर', लोगो फोरोंगिरि सायख्लुम गोजोन ब्रह्म, रंजालु ब्रह्म आरो ओनसोलनि मेलेमजिबि गावबुरा समाजारि आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो ओनसोलनि समाज सिबियारि बिथांमोनहा बे समाव बाहागो लानानै जोथोन आफादनि गाहाय नेहाथारि राजा बर'आ बुङोदि जाय फरायसाफोरा पास जादों बे पास जानाय फरायसाफोरा ओरैनो पास जायाखै, थाखो 9 आरो 10 नि नम्बर आरो फार्स्ट इयारनि नम्बरफोरखौ नायनानैसो पास खालामनाय जादों। बबे लामाजों थाङोब्ला फरायसाफोरा जिउआव जाफुंसार जानो हायो एबा गावनि जिउखौ दानानै लानो हायो बैफोरखौ गुवारै सावरायलायनायनि थांखि आरो नोजोरजों बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ लानाय जादों। गिबियाव आङो दिनै जोथोन आफादनिफ्राय बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेल चेनेलनि जार्नालिस्ट फंबाय मोगथां बर' आरो केमेरा पार्सन फंबाय सुनिल बर' फंबायनिसिम आङो जोथोन आफादनि जानानै आं गिबियावनो बिथांमोनखौ साबायखर बावगोरो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सुबाइजार हारसावबारि ओनसोलनि दरब्रै गामि जाय हलिपारा 1 नं 2 नं हारसावबारि आरो लांदांपारा ओनसोलाव जोंहा मोनसे जोथोन आफाद दं। जाय जोथोन आफादा दिनैहाय जोङो जोंनि एरियानि बा जोंनि ओनसोलनि फरायसाफोरखौ जोङो मान बावदों बा फेलिसिटेसन खालामदों आरो थांखि नोजोरा जाहैबाय जोंनि दिनै गोबां सुबुंफ्रानो जोंखौ कुइसन बा सोंलु सोंनो हागौ दिनै एग्जाम जायाबानो लासिनो पास जानायखौ मानो बरायनो गोनांथि जाखो बेखौ कुइसन खालामनो हागौ। नाथाय जोंनि थांखि आरो नोजोरा दिनै बिथांमोनहा फ्रियाव पास जादोंबाबो दिनै बिथांमोना ओरैनो पास जायाखै, बिथांमोननि 10नि आरो फार्स्ट इयारनि माखासे खस्थ' खालामनाय माखासे मार्कफोरखौ इभुलुसन खालामनानैसो बिथांमोना पास जादों। आरो मोनसे थांखिया बेनोबाव जोंहा दिनै बै फंबाय बिनानावमोनखौ जोंहा दिनै बिथांमोनखौ जिउआव सासे गिदिर मानसि बोरै जाहैनो हायो, डक्टर, इन्जिनियार, प्रफेसार, आइएएस, आइपिएस, मोजां आयेनाव खामानि मावग्रा, मोजां राजनितिगिरि बोरैहाय जाहैनो हायो, बै लामाखौ बा जिउआव बोरै साक्सेस जाहैनो हायो बेनि जोङो मटिभेटर बा इनकारेज होग्रा जोङो बिएच कलेजनि सार बाबुराम बसुमतारी बिथांखौ लेंबोदों आरो लोगोसे बिजनी कलेजनि डक्टर गोगोम ब्रह्म कछारी बिथांखौबो लेंबोनाय जादों। दा थांखिया बेनो जोंनि बे ओनसोलाव जाहाथे गोग्गो सोलोंथाइ मोननानै जोंनि फंबाय बिनानाव फरायसुला फरायसुलिफ्रा सासे मोजां गिदिर मानसि जाहैनो हायो आरो गाव, न'खर, गामि, समाज आरो बर' जाथि आरो दुलाराय भारतआवनो गावसोरखौ गावजों लोगोसे बिथांमोना मुं खामायहैनो हायो आरो जाथिनि हिउमेन रिसर्स जाहैनो हायो। बेखौ लानानै जोङो दिनै बे जोथोन आफादनि थांखिया बा हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम
9974030738